बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनांथार रादाब मिरु केबिनेटआ गोदान सोलोंथाइ खान्थि 2020 खौ ग्रीन सिगनेल होबाय गोदान सोलोंथाइ खान्थि एबा निउ एजुकेशन पलिसिखौ गनायथि होबाय मिरु केबिनेटआ हादराव 34 बोसोरनि उनाव सोलोंथाइ खान्थिखौ सोलायनाय जादों आरो बियो मोनसे जारिमिनारि बुब्लि दिनै मिरु केबिनेटआ भारत सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रि बिफानजों थांखि लाजानाय गोदान सोलोंथाइ खान्थि एबा निउ एजुकेशन पलिसि 2020 खौ गनायथि होबाय 34 बोसोरनि उनाव मिरु सरकारनि केबिनेटनि गनायथिनि उनाव हादराव गोदान सोलोंथाइ खान्थिखौ बाहायनाय जादों मिरु केबिनेटआ गनायथि होनाय गोदान सोलोंथाइ खान्थिनि गाहाय थांखिफोरखौ बे समाव नोंथांमोननो फारियै फोरमायनो लादों एजुकेशन स्ट्राक्चार 5+3+3+4 फर्मुला 5 years फाउंडेशनल एजुकेशन बियो 4 निफ्राय 8 बोसोर बैसोनि गेजेराव जागोन 4 बोसोर बैसोआव नार्सारि 5 बोसोर बैसोआव जुनियर केजी 6 बोसोर बैसोआव सेनियर केजी 7 बोसोर बैसोआव थाखो 1 आरो 8 बोसोर बैसोआव जागोन थाखो 2 बेनि उनाव 3 year प्रिपारेटरी एजुकेशन बियो 9 निफ्राय 11 बोसोर बैसोनि गेजेराव जागोन 9 बोसोर बैसोआव थाखो 3 10 बोसोर बैसोआव थाखो 4 आरो 11 बोसोर बैसोआव जागोन थाखो 5 दानिया 3 years सेकेंडारी एजुकेशन बेयाव 12 निफ्राय 14 बोसोरसिमनि गेजेराव जागोन 12 बोसोर बैसोआव थाखो 6 13 बोसोर बैसोआव थाखो 7 आरो 14 बोसोर बैसोआव थाखो 8 आरो 4 years हायर सेकेंडारी एजुकेशन बेयाव 15 निफ्राय 18 बोसोर बैसोनि गेजेराव जागोन 15 बोसोर बैसोआव थाखो 9 16 बोसोर बैसोआव थाखो 10 आरो 17 बोसोर बैसोआव थाखो 11 अदेबानि फर्स्ट इयार जुनियर कलेज आरो 18 बोसोर बैसोआव 12 थाखो एबा सेकेंड इयार जुनियर कलेज मख'नो गोनांदि निउ एजुकेशन पलिसि 2020 नि बायदियै बे खेबनिफ्राय मेट्रिक आनजादा थानाय नंलिया आरो 12 थाखोआवल' बोर्ड एग्जाम जासिगोन बे खेबनिफ्राय कलेज डिग्रीया 3 निफ्राय 4 बोसोर जासिगोन 4 बोसोर डिग्री खालामग्रा फरायसाफोरा 1 बोसोराव थोंजोङै एमए खालामनो हागोन एमए खालामग्रा फरायसाफोरा दा थोंजोङै पिएचडि खालामनो हासिगोन नाथाय बे खेबनिफ्राय एमफिलआ थानाय नंलिया दायो 5 थाखोसिम एबा गुदि फरायसालियाव सोलोंथाइया बिमानि राव ओनसोलारि राव आरो हायुङारि रावाव जागोन मख'नो गोनांदि इंराजिखौ मोनसे आयदा महरैल' फोरोंनाय जासिगोन बे खेबनिफ्राय थाखो 9 निफ्राय थाखो 12 सिम सेमेस्टार सिस्टेम जासिगोन जुदि सोरबा फरायसाया फरायफारिनि गेजेरावनो गुबुन कर्स खालामनो लुबैयो अब्ला बेखौ माखासे समनि थाखाय ब्रेक लानानै गुबुन कर्स खालामनो गनायथि होनाय जागोन मख'जाथावदि गासै हादोराव सरकारि नङै आरो डिम्ड फसंथानफोरनि थाखाय रोखोमसे नेमफोरा बाहायजागोन नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बैंक टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बैंकिं एसएससी आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बैंकिं एसएससी आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएचएसएल का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कोचिं इनस्टिट्यूटआ
IBT Coaching Instituteआव Banking, SSC, Railways, Defense, TET आरो गुबुन-गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि coaching होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनाया एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायोमोन माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय बहाबा मा जानाय जिउ मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासिबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT Coaching Instituteआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै लो कोर्स फीस, स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session, बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT Coaching Instituteआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 91013258499 आव सोलोंनो हागोन।